दाखालि जेब्ला केम्पेन जालायो अब्लानि समाव गोबाङानो नांलायनाय मानाय नङा होमबा बेफोरबायदि जालायदोंमोन। सोरनिबा गारिखौ माबा मोनसे खालामनानै होनाय, सोरखौबा लामायाव जुगुमलायनाय, सोरखौबा बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनाय ना बेफोरबायदि ओंखारदोंमोन बा ओंखारलायदोंमोन। दाथ' मैया बयबो गावबा गावनि पसन्द मतन भटखौ होलायजोब्बाय। ओमफ्राय दा थुबायबो, मोजांबो जाबायबो। भटखौ जोंहा थुखानांगौ एज ए नागरिक हिसाबै ना, बे हिसाबै बयबो बेसेन गोसा भटखौ गावबा गावनि चइसआव थुलायबाय। राजायाखौथ' रायजोआनो खालामोलै। ओमफ्राय बिनि उनाव थाङोब्ला रायजो राजाफ्रा सादारननो फिसा खामानिनि थाखाय थाङोब्ला गोबां बाथ्रा बुंहरजायो, गोबां खोथा खोनासंबोनो गोनां जायो बै दैदेनगिरिनिफ्रायनो, नङा होनबा? थ' जों बेफोरबायदि जाहाथे नेक्स्ट बारफ्रावहाय जोंनि बर' रायजो राजाफोर गैयि न'खरफोर बै बेक्तिफ्रा थाङोब्ला, बेसेराफोर थाङोब्ला बै बेक्तिफोरखौ अनसायहरगोन बा मोजां रेसपन्ड होगोन, मोजां बेबहार खालामगोन, मोजां राव बाथ्राजों रायलायहरगोन बेफोरबायदि। थ' बेफोरबायदिनो जों जेब्ला भट थुनायनि खाथि खाथि सफैयो बै गैयि न'खरफोरा आंगो जायो दैदेनगिरिफोरनि थाखाय। आंगो, ओरैबायदि आंगो, क्ल'ज। बिनि न'आव मालाबाबो थांफेरा, बिनि न'आव दै गरदसेबो लोंफेरा, बिनि ओंखाम खुरना होनाय बोथिसेबो जाफेरा, नङा होनबा? जेब्ला केम्पेन सफैयो, केम्पेन खालामनायनि दिन, अब्लानि समाव जों गोबां नुबोबाय। जेब्लानिफ्राय जों बा आं बे BTC आवहाय इलेक्सन नुदों, फार्स्ट टाइम जेब्ला BTC एकर्ड जाखांनानै इलेक्सन जादों, अब्लानि समाव आङो मोनसे केम्पआव सोना दोनजादों आं हरसे। ओमफ्राय जों आफादनिनो गोजामोन, लिडार गोजा। अब्लानि समनिफ्राय आं साननानै लादों जे इलेक्सना मोजां जिनिस नङा, खिन्थु मोजां माबायाव बेबहार खालामा, अनलि गावजों गाव नारा नाथा जादलायनाय बिदियावसो बेबहार खालामो। थ' जिखियानो जादोला, जों मैया बयबो गावबा गावनि पसन्दनि दैदेनगिरिखौ दैथायहरगोन बा गावबा गावनि चइसआव थुबाय, जोबनानै थांबाय। दिनैनिफ्राय मा बयबो गावबा गाव दोलोखौ, नङा होमबा, हिसाब होदलायदों। सोरबा सोरबा खौरां बिजोङाव उमुगा एथ'खिनि, उमुगा एथ'खिनि, उमुगा 0-0 ना बेफोरबायदि होदलायदों। आं बेखौल'सो बुंदों, जायफोरखौ दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बुंदों जे उमुगा 0लै मोनसेबो फैया, उमुगाबो 0लै बे मोनसेबो फैया। बेनो मैयाबो बुंदों, फिसा सु हाबनाया ओरैबायदि बिस जायो, ओमफ्राय गिदिर सु हाबनाया बारा बिस जाया, खम, बेफोरबायदि। सानथावि जाथारि खामानियाबो माब्लाबा जानानैबो फैयो। सोर सानगोन बेखौ जों देरहाया होननानै, नाथायबा बिनो ग्रोन देरहाना फैगोन। एग्जाम्पोलाव दा सुकुर आलियाबो BTC आवहाय भट दारायदों, इन्डिपेन्डेन्टआवहाय। बे जुदि देरहाना फैयोबा BTC बासिनि थाखाय चमत्कार जागोन, साननो गोनां जानानै फैगोन। दा बेफोरनोथ' दा बेसेबां दिनै नुवासो होनदों। BTC बासियाव बिनो जुदि फार्स्ट टाइम गेलेजेननाय, जुदि देरहानानै थाङोब्ला, देरहायोब्ला, रावबो सानफेराखै दे बेखौ, हिसाबखौनो लायाखै सुकुर आलिखौ बे देरहानाय नङा होननानै। खिन्थु थांनानै
नायोब्ला गेलेनाय बिनि थुनायखौ जुदि नायोब्ला ग्रोननो देरहाबोयोब्ला बिटिसि बासिया लासिं सिं जाहैबाय आरोखि। बेफोरबायदिनो गुबुन गुबुन दल हानजाफोरखौबो गोबांनो बुंलायसोगारदों उमुक पार्टिया जिर'। आं बुंनो थांगोन एपिबिखौनो बयबो बुंलायसोगारदों हिसाब लादलाया। नाथायबा दा बिसोरो गोबां बियाबावनो होदों। बायसान्सआव जुदि बिसोरो नोंसोरनि अंक खालामनायफोर बायदि जायालाफानो उल्था जायोब्ला मा जागोन साननो गोनां जानानै फैगोन। बेफोरबायदि आरोखि। थ' दिनैहाय गोख्रों दोलो आंनिफ्राय आं बुंगोनल'नो इउपिपिएल हानजाया सिंगेल डिजिटआव थागोन बे बारावहाय। आंनि हिसाबाव आंनि सानदांनानै मोननायावहाय सिंगेल डिजिटआव थागोन। बे माब्लाबाबो डाबल डिजिटआव थाया बे आरोखि। थ' बेखौनो बुंगोन बयबो गावनि गावबागाव पार्टिखौ डाबल डिजिटआव दोनगोन। सोरबाया 20+ दोनदों, सोरबाया 19+ दोनदों, सोरबाया बिदिनो बहुतआनो। होनबा जों बर'नि भटआ सोरनाव गोग्लैखो? बिजेपियाबो दिनैहाय गोबां डिजिटआव देरहागोन होनना बुंलायसोगारदों। बेखिनि भटखौ दाजाबजोबनानै रानलायोबा सोर बेसेबां मोनगोन नङा होमबा? बेफोरबायदि हाजार हक बयबो गावबा गावनि हान्जाखौ बा गावबा गावनि दोलोखौ एथ'खिनि मोनगोन एथ'खिनि जागोन होननानै बुंलायसोगारो, बुंखागोन, बुंनोबो नांखागौ। थ' जों 26 तारिखआव 26 ना बेखौ जों नेनानै थानि। 26आव आं सासे मानसिया जुदि देरहायोब्ला मोनसे जिनिस नोंथांमोननो खोन्थागोन आं। खिन्थु बे मानसिया जेनथारखानांगौ आंनि अंकआव, आंनि हिसाबाव। सासेल' नङा, सानै साथाम दङ। बे 100% जेननो थांगासिनोबो दङ। 26आव जों रिजाल्टखौ मोनगोन, अब्लाना खोनागोन। आं 27आव बैसोर बेक्तिफोरनि थाखाय आं बुंनानैबो होगोन आरो मानो थाखाय जेनदों नङा होनबा? बेनि जेननायनि आरो मा दं बेखौबो बुंगोन आङो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बेवहायनो दोनथ'नाय। जय बर' हारिनि।